खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 25 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 8 आसिन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो नोंथांनि केरियाराव गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथाङा खामानियाव लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। फालांगिरिफोरा मोनसे गोदान रादाय खागोन, जाय मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होगोन आरो जाफुंसार जानायनि जाथावना थागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथांनि बिबुंथिजों मानसिफ्रा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि गोजा गाब। बृषभ राशि। बृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै नोंथाङा रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु मोनगोन। खामानियाव मासि जौगाहोनाय आरो गोदान बिबानफोर थानो हागौ। फालांगियाव जाफुंसार जानायनि जाथावना दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। बादायारि आनजादफोराव फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रां दोनथुमनाया बांगोन। दावबायनाया खाफाल गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय सान। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। फालांगिरिफोरा बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन आरो अनलायनायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा सोरजिलु नाजानायाव आखा-फाखा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि व्यक्तित्वजों मानसिफ्रा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों डि आरो ओइच। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा खामानियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा गोदान खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोजोनथाव जागोन। समाजाव मान सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावराइ गोथां गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसारनाय आरो मान मोनगोन। फालांगियाव दावगानायनि नेरसोन दं। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों जोंथि खमला गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंसोर गावनि नाजानायजों जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हाबफैनाया बांगोन। नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों बादाम गाब।
तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबान आरो जाफुंसारनाय मोनगोन। फालांगियाव गोसारहोनायनि खाबुफोर दं। नखरा खुसि थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि गुरै आखुजों मानसिफ्रा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंनि खामानिया थि समाव जोबगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनै नोंथांनि खस्थ'नि थाखाय गिदिर गिदिर खामानिफोरा जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'सन जानायनि खाबु दं। फालांगियाव मुलाम्फा नुनो मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथांनि सानस्रिजों मानसिफ्रा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। नोंथाङा खामानियाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगिया दिदोम थागोन। नखरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। फरायसाफोरा मोनसे गोदान लामाजों दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों निला फान्थाव गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनैनि साना नोंथांनि थाखाय फोथायथिजों बुंफबनाय सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। फालांगियाव गोदान गोरोबथाफोर आरो मुलाम्फा गोनां सौदाफोर जानो हागौ। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन आरो बादायलायनायाव जाफुंसार जानायनि जाथावना दं। रांखान्थियारि हालोदाव जौगागोन आरो थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। सावस्रिया गोहो आरो थाजा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो मोनदांथिया नोंथांखौ जाफुंसार होगोन। खामानियाव मोजां फिथाइ नुनो मोनगोन। फालांगिरिफोरा सिगांनि मुलाम्फाखौ मोनफिनगोन। नखराव गावजों गाव गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा आरिमु आरो थुनलाइयाव जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।